बिश्वनाथ बर' फरायसा गौथुमा खुंगास नीति गोदान बर' फरायसा बराय फोरबो खुंफुंदों। बिश्वनाथ आरो सथियानि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो जौमा आरो फरायसालिमानि गोदानै हाबफैनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्वनाथ बर' फरायसा गौथुमा मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायदों। बे स्निथि गोदान बर' फरायसा बराय फोरबोखौ बिश्वनाथ नोगोरमानि हिमालया भिभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै हाबाफारिखौ खुंफुंदों। बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोरा फैनानै बाहागो लानायजों लोगोसे गाव गावनि रोंगौथिखौबो दिन्थिफैदों होननानै मिथिहोदों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, बिश्वनाथ जिल्ला एबसुनि आफादगिरि संगर गयारी, बिश्वनाथ जिल्ला रैखाथि हानजानि DSP जयन्त बरुवा लोगोसे ट्राइबेल संघनि आफादगिरि आरो गुबुन गुबुन जौमा फरायसालिमानि बर' आयदानि बिबुंगोराफोरा दिनै बिश्वनाथ बड' स्टुडेन्ट एस'सिएशननि जे खुंगास्निथि गोदान बर' फरायसाफोरनि बरायनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानो मोना गावखौनो खोब खाफाल गोनां बिदि सानदों। दा बेयाव बिथांमोना गोबांथार कलेज आरो जुनियर कलेज जयै लोगो नांनानै बे हाबाफारिखौ बिथांमोना लायो आरो बे हाबाफारियाव बयबो फरायसुलिया बाहागो लादों। फरायनायफोरा बिथांमोना रंजानायजों लोगोसे गावबा गावनि टेलेन्टखौ बिथांमोना बेयाव देखायफैदों। दा बेयाव आसा खालामदों बिथांमोना बे आफादनि गेजेरजों मोजाङै मोजां फरायसुलिफोरखौ माबानो हायो, लांनो हायो। लोगोसे गोजौ सोलोंथाइ बिथांमोना नैबेयाव थानाय फरायसुलिफोरा गोजौ सोलोंथाइ लाहैनो हायो बेनिफ्राय गोजौ थाखोनि। दा बेखौ आं मिजिंथियो। गोबां फरायसाफोरानो जे न'निफ्राय फैनाय मुङैनो बे कलेजाव एडमिसन लानाय हिसाबै गोबां माखासे फरायसाफोरा जे गाज्रि खामानियाव बा गाज्रि बायदि माबा खामानियाव जायाखै जों जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंबोगासिनो दङ दि समाज बेरेखा माखासे हाबाफारिफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय। दा बेखायनो आं फरायसुलि बिथांमोनखौ खावलायगोन फैयोबा दि गावखौ जेब्लाबो जाहाथे बावगारा, गाव मा न'खरनिफ्राय फैनाय गाव सिगां बोरै बेखौ जाहाथे जोथोन लायो आरो जेब्लाबो समाज बेरेखा हाबाफोराव बाहागो लाया आरो गावखौनो सासे राफोद सुबुं धोन जानो लोगोसे न'खरनि हारिनि सासे मोजां मानसि जानो थाखाय नाजायो, हादरनि खामानियाव जेब्लाबो नाजायो। आं बेखौ जेब्लाबो खावलायगोन। गावनि ओनसोलनिनो बा गावनि जायगानि गावनि जिल्लानि हिसाबै दिनै जों बिथाङा रुंसारि जाबाय। बेनि सायाव मोजां बुजियाखै आं माखौ होनदों? दिनै जों बसुमतारी थारैनो खोथाखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों। दा जों बिथांनि न'खराव जोंनि दुखु मोननायखौ जों फोरमायहरदों। दा बिथाङा इउनिभारसिटियाव फरायदों, सासे जोंनि बर'नि सासे गोरों सासे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय फरायसामोन। नाथाय बिथाङा हरखाबै बिथाङा रुंसारि जाबाय। बेखौ जोङो दुखु फोरमायदों बिथाङाव, जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। आरो इयुनाव जों खावलायगोन फरायसुलिफोरखौबो फरायनायजों लोगोसे गावबा गाव देहाखौबो जाहाथे जोथोनै लाखियो आरो मोजां सोलोंथाइ लानायाव देहाखौ जोथोन लाखिनायाबो गोनांथार। सोलोंथाइ लानायजों लोगोसे जोथोनै लाखियो, जों बेखौ खावलायगोन। बे समाव बिश्वनाथ जिल्ला हिसाबै बा बिश्वनाथ एरिया हिसाबै दा मोननै कलेज दं। दा बेहाय दासिमबो बर' डिपार्टमेन्ट हिसाबै जों मोनाखै। बिश्वनाथाव आरो सथिया गंनै कलेज बेयाव दङ। दा बेखौ जोङो सावरायबाय थादोंमोन। बिश्वनाथाव थांनाय समाव र'स्टारनि थाखाय बेयाव सासेल' बर' जोङो मोननो हादोंमोन। सासेल' माने बेयाव केन्डिडेट सासेल' फैनाय खोथा बुंदोंमोन। नाथाय दाख्लैबावै जोङो CM जों रायज्लायनानै बियो क्लियार जाबाय। दा बियो र'स्टार कलेज केडार हिसाबै नंला, सिंगोल बर' डिपार्टमेन्टनि केडार हिसाबै जासिगोन। दा बेयाव बावैसो समनि उनाव बे हयथ' जानो हासिगौ सानै एबा साथाम बेबायदि मोनगोन। जेब्ला फोरोंगिरिखौ मोनजोबो अब्ला बेयाव बर' डिपार्टमेन्टआ जागोन। सथिया कलेज आरो बिश्वनाथ कलेज बेजों लोगोसे 10टा कलेज, जों गासै 10टा कलेज दङ। बे 10टा कलेजावबो आरोबाव बेयाव फोरोंगिरि थिसननाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसुलिफोरा बेयाव बर'आव मेजर लानानै फरायनो हयथ' हागोन, फोरोंगिरिया सासे फैयोबा। बेयो फाइनेल जाबाय। दाख्लैबावै केबिनेटआवबो डिसिसन जाबाय। थाखो 10 आरो थाखो 12 बर' बिजोंजों फैगोन बोसोरनिफ्राय फरायनो मोनसिगोन। बियो लेखायाबो अलरेडि कमप्लिट जाबाय। दा बेयो बयबो फरायसुलिफ्रा फैगोन बोसोरनिफ्राय बर' बिजोङाव फरायनो मोनसिगोन, बेयो रोखा। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ
ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণগতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি-এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।